Hello friends, whatever Bodo official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। आसाम स्टेटनि थाखाय माखासे स्किमनि आपडेट आरो लोगोसे स्कुटार्स रानसिगोन बेनो जाबाय हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव सोरबादिया मोनगोन बेसेबां पार्सेन्ट नांगौ बेसेबां फरायनो नांगौ जों बेखौ डिटेल्सखौ लाना फैदों आरो लोगोसे एमाउन्टआ मानो खमायफिनखो बेनो जाबाय अरुणोदय स्किम थ' बिनि सायावबो आपडेट दङ लोगोसे साइकेल राननायनिबो आपडेट दङ। दा गोबाव खालामा जायनो नोंथांमोनाहाय चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। स' बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै आपडेटखौहाय फार्स्टआव नायगोन अरुणोदय। स' दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइट फाइनेन्स डिपार्टमेन्ट आसामनि बेनो जाबाय अरुणोदय स्किमनि बागै। स' नोंथांमोना गोबां खोनाखायो अरुणोदय दा बेयाव स' 7 लाख गोदान होसिगोन अके 7 लाख नोंथांमोनाहाय बे जाबाय 7 लाख नोंथांमोनाहाय गोदान मोनसिगोन अके। स' नोंथांमोनाहाय 7 लाख बे बेनिफिसियारिया नैबे 10 सेप्टेम्बराव मोनगोन बेखौ क्लियार खालामखाबाय 10 सेप्टेम्बराव। स' नोंथांमोननि रांनि एकाउन्टआवहाय हाबसिगोनलाय बेनो जाबाय जोंहा 1250 हाबसिगोन अके। दाखालि बुंदोंमोन फ्रेश मेटआव सिएमआहाय 1400 हाबगोन होननानै अके 1400 मोन नाथाय बेखौहाय दा क्लियार लाबोबाय बिसोरो बेनो जाबाय 1250 रांखौल' फिन खनसेबाव सोबावसिगोन 10 सेप्टेम्बराव। थ' नोंथांमोना सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो जायफोरनाखि गोदान नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामदोंमोन दाखालिसो स' बे मोनसिगोन अके। स' नोंथांमोना बेखौ मोनसिगोन बे क्लियार जाबाय। एन्ड बेनिफ्राय स्कुटार्सखौ माबोरै मोनगोन सोर मोनगोन जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै। दा बे जाबाय जायनोखि नोंथांमोना स्कुटार्स बेवहाय मोनगोन सादों एबा स्कुटि मोनगोन सादों बेनो जाबाय काट अफ वाइसआव मोनगोन अके। स' बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामबावनोसै बेनो जाबाय स्कुटार्सखौहाय मेल फिमेल बयस गार्ल्स गासैबो मोनगोन। दा जायफ्रानोखि हौवाफोर स' बिथांमोना पार्सेन्टआ जानांगोन बेनो जाबाय काट अफआ जाबाय 75%नि अके 75%निफ्राय मोननाय जागोन अके। स' नोंथांमोना 75%निफ्राय स्कुटार्स मोननाय जागोन एबा स्कुटि मोननाय जागोन आरो हिन्जावफोरा जाबाय 60%निफ्राय मोननाय जागोन माने फार्स्ट डिभिजन थांनाय जानांगोन हायार सेकेन्डारियाव अब्लासो नोंथांमोना मोनसिगोन। आरो बे थाबैनो फर्म फिलआप जायोबा आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। दा आसाम केबिनेटआव बेखौहाय डिसिसन लाबाय स' नोंथांमोना क्लियार मोनखाबाय। आरो एक्सटेनसन अफ अरुणोदय स्किम नोंथांमोननिया जाहैबाय बे राङा जोंहा 1215 थासिगोन 7 लाख गोदान बेनिफिसियारिसखौ एडिसनेल होबावसिगोन अके। बे जागोन 10 सेप्टेम्बरावहाय 10 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो एकाउन्टआव डाइरेक्ट हाबनाय जासिगोन मानोना गासैबो भेरिफाइ जाखाजोब्बाय। स' नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन जायनो नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। दा जोंहा 1400 फैगोनदोंमोन नाथाय गभर्नमेन्टनि बाथ्रा दसेनो सोलायो स' नोंथांमोना मोनबाय दायो 1250खौनो मोननो हासिगोन। एन्ड बेनिफ्राय साइकेलबो रानबावगोन बेनो जाबाय साइकेल दङ स' 167 crore एप्रुभ खालामबाय। स' नोंथांमोना बेनो जाबाय 3.7 लाख बाइसाइकेल्स बेहाय राननाय जासिगोन क्लास 9 अके क्लास 9नो बेवहाय राननाय जासिगोन अके। जायनोखि नोंथांमोना गभर्नमेन्टआव आरो प्रभिन्सियेलाइज स्कुल्सआवहाय फरायगासिनो दङ बिथांमोननोहाय गथ'फोरनोहाय साइकेल रानगोन थाबैनो आसाम स्टेटनिफ्राय। स' बेनोमोन माखासे स्किमनि आपडेट आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय। एन्ड नेक्स्ट भिडिअ IRB नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ स' नोंथांमोनाहाय रेडि जाबानो जाबाय नायनो थाखाय।